2023 ni assembly election mono pipeline hambai tei chini ডিস্ট্রিক্ট কমিটি নে যারা তাই বেলা কেনা হামবাই borong kanang MLA dia rokno tini 10 tarik sini Takarjola TWF block committee by kaisa one day convention songjajaka sini Takarjola community hall जों बेलाय खाथुं खाजा खायनो जोंरो दिनै सिनि पान्डा पाइलेखा जोंरो दिनै सिनि पान्डावा फाइ सपाइखा सिनि DWF नि न सिनि एडभाइजर कमिटि नि जॉइंट चेयरपर्सन बरं गोनांजो सिन्धु कुइना जमातिया ताइ सिनरो नारवायं सपाइखा सिनि DWF नि वर्किंग प्रेसिडेंट बरं गोनांजो मनिहर देबबर्मा ताइ जतो DWF नि ब्लॉक कमिटि प्रेसिडेंट रक सेक्रेटारि कमिटि जतन तंगो दिनै जों all block committee TWF ni one day convention जोंरो काहामनो कक सालायका जेटा बाहायके जों जिनि बसकांनि जिनि बरियावनो बाहायके तिसाइमान बोरि रकनि जे मानथाइ सकताय ताइ अरो जों 12 Takarjolawo बाक्सा बर' रक सालायनाय रक सातिबा बा सानाय रक जे तिप्रा मथा बाइखा जे तिप्रा मथा बायनाय जें तंखानि सानाय न दिनै जों प्रमाण खायरिगासिन TWF रक जे तावो तिप्रा मथा दिनै जों जे हल दङ अ हल नि जे बायराव दिनै जिनि बोरि रक जिनि बुमा बदल फाइने रक अमन सब गोबां जों दिनै पार्टिसिपेट खायखोमोखा अमन नौनि प्रेस मिडियाव जों नुखना जे बसुका दिनै ताव पार्टिसिपेशन बाङै दं बोबाग्रानि जे पाइथाक जबानो जे बोबाग्रानि जे लास्ट जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न जों जतनो हामजागैनो दिनै न अ जे जिनि कन्वेंशन जों जतनो कक सालायाखै कामन पाइलाय जों मिया कासिया खनाका जिनि अ वेस्ट Takarjolawo kaisa BJP wo join खायखा नै किछु सोशल मीडिया नुखा आनो कम बरो फोन बुखाइलेखा एक्चुअली पॉलिटिक्स मतो इंडिया तो डेमोक्रेसी कंट्री नों जेसापन खाइमानो BJP बो खाइमानो CPM खाइमानो कांग्रेस खाइमानो आबो चिनि कुरि मैटर आबो बिनि व्यक्तिगत थाङैनो मानो फिया बाहायपेनो जेरो मिया नुखा जे 29 फैमिली जे 97 भोटार hin जेता नुकमानि आंगोबो उलो जासे खाइनायका जे जासे खाइनाय मानि आगोलाव मन नुखा अरसिन तिप्रा मथानि खरक साफानो ग्रै आगे जारा तंनाय बरक किछु आगे IPF दिखाइलेका 2018 वो तिप्रा लेन हामजागै जतनो NC सानो हामजागै तिप्रा चिनि IPF दिखाइलेका बे IPF दिखाइमाय आगोलाव न जतनो सिव Takarjolawo जतनि गोबां बायसं बुट पासंखा ताइ किसे मिसा 2,500 बर अपोजिशन दंगो ओंखाय आं साइमानो साइमिया अमरकफोर नङि मानो बरक हयतोबा आं खोनाका माहायबो बरनो तिप्रा मथा वाइसपन ओंखारमनु गियाम दिकेबो जों खोनाका आरो अमरक तिप्रा मथायाबो जों तिनि साइसे साइमान थाका लास्ट नंका म किसु आगे IPF दिखाइ दंनाय र आरो तिप्रा मथा ताबो जों जिनि बोटा कासिपन लरिया जों ताबो जिनि बोबागान लगेनो दंगो अबो जों उलो साइमान नुखाटा तो एक्चुअली तिनि र 12 Takarjola हम्पानो आरो 17 बिसिनि तिनि चिनो अ पान्डा खाइजागो चिनि अ 12 Takarjola खा किसा बिनि सेगमेन्ट आं खुमलुं पादो दङ खुमलुं पाद र अ जागा फाया तिनि जों खुमलुं जुनि तिनि फायाव र सु Takarjola जम्पयजला मिलिवै अ जुन दङ अ जागानि न 17 बिसि नङि तिनि अ जागा TWF नि जे वन डे कन्वेंशन खाइजागो